एक नं गंया सान्थाल गामियाव आं फैदों। बेयाव गामि ओनसोलनि रायजो राजाजों आं रायज्लायफैदों। मा उसुबिदा आरो मा मावनांगौ दं, बे 4 बोसोराव जों मा मावखो आरो मा मावबावनांगौ दं, बेखौ रायजो राजाजों रायज्लायफैनानै माखासे खामानि मावनांगौ गोनांखौ दंखौ आङो दा मावगासिनो दं आरो मावदों। दा नोंखायनो बे कयेक दिनाव समस्ति गामि गामि आं हाबबाय थादों आरो बिदिनो अबावबा दरखारि दं बेफोरखौ आं निजे मावबाय थादों। आरो आङो आंनि गाहाय मावफुं सोद्रोमा चिफ सारजों मेजरखौ सावरायनानै डिसकास खालामनानै जों सावरायबाय थादों। दा नोंखायनो खोब मोजां, रायजो राजाफ्रा बुंदों जे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो EM MLA मिनिस्टार गामि गामि हाबो। थांनाय गोलाव सम खुनु EM आरो MLA फैफेरामोन जोंनि गामिफ्राव, आरो बिदि रायज्लायफेरामोन। मा मोनदों मा मोनाखै, मा मावनांगौ दङ। दा गामि ओनसोलाव लामा थिग थानांगौ आरो बान्दोफोर थिग थानांगौ, दैनि बेबस्थाफ्रा थिग मोननांगौ, अब्ला गामि ओनसोलनि रायजो राजाया साबखाङो आरो राङारि बिथिङावबो बा आबादारि बिथिङाव बिथांमोना मोनसे सांग्रां जायो। दा नोंखायनो आङो दिनै बे जानागाव आदिबासि ओनसोलाव दिनै हाबफैनानै नुदों एसे एनै खामानि मावनांगौ दं, लामाफोर, बेखौ आं मावनानै होनो थाखाय आखायाव लागासिनो दं। दा नोंखायनो फैबाय थानाय समाव जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन बा इउपिपिएलखौनो सरकाराव लाबोगोन, प्रमद बर' सारखौनो जे बे बिटिआरआव जे दिखांबावगोन, बे खाथां जाबाय। आच्चा, बिथांमोनहा फोरमायबावदों दे सोलोंथाइ बिथिङावबो गोबां गोग्लैसोनाय, दा बेनि सायाव मा बुङो? बेहाय मोनसे इस्यु जादों। बिथांमोनाव थांनाय गोलाव सम 988 LP स्कुला भट मिडियाम बाव, नाथायबा नैबे कयेक दिनाव आङो दा बिअजोंबो रायज्लायदों, बिअ बिथांखौ आं खावलायदों बाव इमिडियेटलि एसामिस टिचार हरनांगौ। बिअ बिथाङा आश्वास होदों थाब हरगोन, अब्लानो सोलोंथाइ बिथिङावबो बे ओनसोलाव थिग जागोन। ধন্যবাদ আমার বন্ধু মিডিয়া বন্ধুসকলক। আমি আজি আমাৰ EM ছাৰ অহাত আমি বহুত ৰাজ্যবিলাকে আনন্দিত, কিয়নো আমাৰ ইমানখিনি MLA EM বা MP বিলাক যিমান জিতি গৈছে আমাৰ এই অঞ্চলত আহি পোৱা নাছিলে। আমাৰ ইমান দিন 75 বছৰ হয় আমি ইমান এই ৰাস্তাৰ কাৰণে বা বহুতে তেনেকুৱা সমস্যাৰ সন্মুখীন হ'ব লগা হৈছে। কিন্তু আজি আমাৰ আশা ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ পিছত আমাৰ বহুতে এনেকুৱা দেখা পাইছোঁ উন্নয়নমুখী গৈ আছে। এইটোৰ কাৰণে এতিয়া আমাৰ EM আহিছে, EM অহাৰ ইয়াতে আমি বহুত আশা। এতিয়া আমাৰ যিখিনি উপলব্ধি কৰিছে চাই, কিন্তু কৰিব বুলি এখানে আশা দিছে, কিন্তু কৰিব এতিয়াও কৈছে। নাম অকিল মুছাহাৰী আহিছে ইয়াতে, আমাৰ চাই গৈছে ৰাস্তাবিলাক। ইয়াতে আমাৰ ইমান ভিতৰুৱা অঞ্চল আহি পোৱাৰ কাৰণে বহুত আমাৰ EM ছাৰক অকিল মুছাহাৰীক ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আমাৰ টিচাৰ আছে, টিচাৰ স্কুলত বহুত মিডিয়াম আছিল, কিন্তু আছে এতিয়ালৈকে চৰকাৰী স্কুল হয় 988 নং দক্ষিণ গংগীয়া LP স্কুল। তাতে 20 বছৰ ধৰি আমাৰ এছামিছ মিডিয়ামৰ টিচাৰ নাছিল আৰু এতিয়ালৈকে নায়েই। কিন্তু আমি 20 বছৰ হোৱাৰ এটা ল'ৰা যদি পঢ়িলেহেঁতেন, এতিয়া গ্ৰেজুৱেট কৰিব পাৰিলেহেঁতেন, বা এতিয়া বহুত মানে ইমান এইখিনি সন্মুখীন হৈছে, মানে আমাৰ বহুতে পিছপৰা হৈ গৈছে আৰু।